गोजोन बेलासिनि बयनिसिमबो खुलुमहरबाय। लोगोसे बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। थांनाय 15 सेप्तेम्बरावसो आलादा बड'लेण्ड सोरजिनायनि मुङाव जोनोम मोननाय आखायाव हाथियार हमग्रा ULB हान्जानि सोद्रोमा होननानै फाव फान्दायना पुलिसआ भारत-भुटान सिमना उल्टापानि ओनसोलनि लुनसुन हाग्रायाव गुलि गावनानै सानै बर' फिसा जोंसार मोसाहारि आरो जनकुमार ब्रह्म बिथांमोनखौ अन्नाय गैयै इनाय फाबै जिउ फोजोबस्रांदोंमोन। बिनिनो पुलिसनि गुलियाव जिउ बावनांनाय जोंसार मोसाहारिनि न्याय नागिरनानै दिनै जोंसार मोसाहारिनि गोथै सह'खौ बानथिंनानै गावनि जोनोम गामि सालगुरियाव मोनसे हानजा सुरनायनि गेजेरजों सोमावसारदों। मख'नो गोनांदि बे हाबाफारियाव ओनसोलनि रायजो राजाजों लोगोसे क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय माखासे गोजौसिन फरायसालिनि फरायसाफोराबो बाहागो लादों। बे हानजा सुरनायनि गेजेरजों बिथांमोना आसाम सरकार हाय हाय, आसाम पुलिस हाय हाय, न' जास्टिस न' रेस्ट बायदि स्लगाननि गेजेरजों सोमावसारदों। गुबुन फारसेथिं बे जाथायनि सायाव दिनै खौरां बिजोंनि गेजेरजों बारग' MP सानसुमा खुंगुर बैसोमुथियारि बिथाङा गोथौ दुखु मोननाय फोरमायनायजों लोगोसे बे जाथायनि सायाव थार बिजिरनाय नांगौ होननानै सरकारनिसिम गोख्रों दाबि खालामदों। गुबुन फारसेथिं बिथाङा खौरां बिजोंनि गेजेरजों बुंथिबावनाय बायदिब्ला जायफोर बे समाव गोदान आफाद दानानै बर' जोहोलाव जोहोलावजोफोरा दावहा नांनायनि सिमां नुदों, बे सिमांखौ बर' लाइमोनफोरा गारनांगौ होनना खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायदों। गुबुन फारसेथिं आरोबाव ULB सन्देहजों जिउ खोमानांनो गोनां जानाय जनकुमार ब्रह्मनि नखरा फोरमायथिनाय बायदिब्ला गोदान आफाद ULBजों बिथां जनक कुमार ब्रह्मआ जेबो सोमोन्दो गैयामोन आरो बिथाङा सरासनस्रा खामानि मावनानै जाग्रा सासे सुबुंसोमोन। मोनथिनो मोननायाव बिथां जनक कुमार ब्रह्मखौ नंखाय फाव फान्दायनानैसो पुलिसआ गुलि गावना जिउ फोजोबदों। मख'नो नांगोनदि बिथां जनक कुमार ब्रह्मआ सिगाङाव फेरेंगा बिथांजों दंमोनब्लाबो नाथाय बे समाव गोदान आफादजों माब्लाबाबो थांला होननानै बिमानो एबा नखरनि सुबुंफोरनो फोरमायखादोंमोन। नाथाय दुखुनांथाव पुलिसनि फाव फान्दायनायाव ULBनि मुं होनानै पुलिसनि गुलिजों जिउ बावनांनो गोनां जाबाय जनकुमार ब्रह्म बिथाङा। आरो बे समावनो जों मोनसे हरखाब खौरां मोननो हाबावदों जे थांनाय 18 सेप्तेम्बराव आसाम पुलिसआ क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरि पुलिस थानानि सिङाव थानाय लुंसुं हाग्रायाव इनकाउन्टार खालामनानै गावथारजानाय बर' लाइमोन सानैया ULBनि सोद्रोमा नङा होननानै रोखा फोरमायथि हरबाय दिनै ULB गोदान आफादनिफ्राय। मख'नो नांगोनदि बे गावथारजानायनि गुबै दायनिगिरिखौ BTR सरकारखौनो होननानै गोख्रों अजद दैखांदों ULB दैदेनगिरिफोरा। मानोना BTR सरकारा जुदि बर' हारिनि थाखाय मोजां सानमारदोंब्ला एबा खामानि मावदोंब्ला बे सानै बर' सुबुङा मानो नंखाय फाव फान्दाय जानानै ULB होनना गावथारजानो गोनां जाखो, बेखौ लानानै दिनै ULB आफादा गोख्रों अजद दैखांदों BTR सरकारनिसिम। बेनिखायनो ULB आफादनिफ्राय BTR खुंथायाव थानाय बर' लिडारफोरखौ गोख्रों रावजों खावलायहरो दि हारिनि जुदि मोजां मावबारदोंब्ला हारिनि रैखाथिखौ लाखिनो नांगौ होनना बुंनायजों लोगोसे ULB आफादाबो हारिनि थाखायसो ओंखारबोदों, रावखौबो नासयनो गादबनो मुगैनो थाखाय ULB आफादा जोनोम मोनाखै होनना बुंथियो। नाथाय BTR सरकारा खुंथाय गोहोआव थानानैबो बेबायदि इनाय अयथासारै खालामबाय थायोब्ला ULBआ BTR खुंथायाव थानाय दैदेनगिरिफोरनि सायावबो गोख्रों मावनो एबा खालामनो थाखाय लामा लानाय जागोन होनना गोख्रों रावजों हुमखि हरो। बेजों लोगोसे बिथांमोना बुंहरबावनाय बायदिब्ला आसाम पुलिसआ मानो BTRआव एबा बर'नि जायगायाव फैनानै माब्रै गावबा गावनि गोहोखौ दिन्थिफैनो हाखो, बिनि दायनिगिरिया बर' लिडारफोरनि राजखान्थियारि दोलोआव थानायफोरनिनो गोरोन्थि होननानैबो ULBआ बुंबावो। गुबुन फारसेथिं बिथांमोना ULBखौ माब्लाबाबो फावसायना थाग्रा नङा होननानै बुंथिनायजों लोगोसेनो साफ्रोम रायजो राजाफोरखौनो ULBनि सायाव फोथायनानै लाखि होननानैबो बुंथिहरो। बिनि अनगायैबो ULB आफादा गोख्रों रावजों बुंहरबावो दि जुदि सोरबा इनाय अयथासारै दाय गैयै सुबुंखौ गावथारोब्ला सरकारनि 20 जन मानसिखौ बुथारनाय जागोन होननानै रोखा बुंथिहरो। नाथाय सम आरो बोथोरखौ नायनानै रायजो राजाफोरखौ नेनानै था होननानै बुंनायजों लोगोसेनो ULBनि मावनाय खामानिफोरखौ नुलांगोन होननानैबो गोख्रों रावजों बुंथिबावो। बेनिखायनो गुबुन हारिजों इनायै गादबजानाय नासयजानायनिफ्राय जानगाराव था आरो गासै बर' हारिनि सुबुंफोरानो खौसे जा। जुदि जायाब्ला जोबस्रांलांनायनि लामायाव, बे बाथ्राखौबो ULB आफादनिफ्राय गोख्रोङै फोरमायहरदों। दानिया गुबुन खौराङाव फैदो। गसाइगावआव BPLनि माइरं राननायखौ रायजो राजाफोरा प्लास्टिकनि होननानै सन्देह खालामना गोख्रों अजद दैखांदों। मख'नो नांगोनदि दिनै गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय खासियाबारिनि बुरासारा गामियाव BPLनि माइरंखौ आलादा महरनि नुनानै रायजो राजाफोरा प्लास्टिकनि माइरं रानदों होननानै माजेन्द्र नार्जारी डिलारनि सायाव TCLC चेयारमेन बिथांनियाव थांनानै गोख्रों अजद हैदों। मिथिनो मोननायाव चेयारमेना बे जाथायखौ लानानै खाथियाव थानाय साबकाटा पुलिस थानायाव खौरां
दैखांहरो आरो पुलिसआ जाथायथिलियाव नुजाहैनानै डिलारजों लोगोसे माइरंफोरखौ दैखांना थानायाव लाबोयो आरो बे जाथायनि सायाव एबा बे माइरंआ थारैनो प्लास्टिकनि नंमारगौना नंमारा बेखौ बिटिआर सरकार एबा आसाम सरकारखौ थाबैनो नायबिजिरनानै रायजो राजानो फोरमायथिखौ होनांगौ होननानै बुंथियो चेयारमेन बिथाङा। जाय हारिनि आखायाव हाथियार थायो बे हारिया दंस जायो बे बाथ्राखौ बुंदों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ। बिनि अनगायैबो बिथाङा बुंबावोदि सोरबा जुदि ससियेल मिडियानि गेजेरजों गासैबो फोजोबस्रांनायनि एबा माबा मोनसे खहा खालामनायनि बाथ्रा फोसावनो सानो अब्ला बिनिफ्राय गोजान जानांगौ। मानोना खौरां बिजोंफोराव बेफोरबायदि बाथ्राखौ फोसावनो नाङा। जिहेतु समाजा मोजां मानसिजोंसो गायसंजायो गाज्रि मानसिजों नङा होननानै बिटिआरनि चिफ प्रमद बर'आ खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायदों। मख'नो नांगोनदि मैया बाक्सा जिल्लानि जिल्ला मावख'आव जानाय मोनसे हाबाफारियाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ बाहागो लानाय समाव जेब्ला खौरांगिरिफोरा ULB गोदान आफाद जोनोम जाफिननायनि सायाव सोंथि खालामदोंमोन अब्ला बिथां प्रमदआ बुंदोंमोन जे जाय हारिनि आखायाव बेरेखा हाथियार थायो बे हारिया जोबस्रांलाङो। मानोना हाथियार भारतजों दुंहाव खालामोब्ला बिसोरनि सायाव सरकारा गोख्रों राहा लाखागोन आरो आयेन बेरेखा खामानि मावोब्ला पुलिसआ जिरायनानै थानाय नङा। पुलिसआ गावसोरनि खामानिखौ मावखागोनखा होनना बिथां प्रमदआ रोखा बुंथियो। बिनिखायनो आलादा बड'लेण्ड रायजो सोरजिनायनि मुङै बर'नि गेजेराव गोदानै हाथियार लानानै सोमावसारग्रा आफाद ULB-फोरखौ बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ गोजोननि थाखाय बिटिआर ओनसोलाव फैफिननो खावलायहरदों। गुबुन फारसेथिं बिटिआरनि चिफ प्रमद बर'आ बुंबावोदि थांनाय 30-40 बोसोर जिबायदि असान्थि जाबोबाय थानायनि उनाव दासो बड'लेण्डआव बिटिआर गोजोन गोरोबथा जानायनि उनावसो गोजोन फैबाय आरो बे समावबो सोरबा जुदि आयेन बेरेखायै असान्थि खालामनो नाजाबावो अब्ला पुलिसआ बिनि सायाव राहा लाखागोन होननानै बिटिआरनि चिफ प्रमद बर'आ खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायो। बर' सावथुन मुलुगनि माखासे महरगिरिफोरनि आखुआ ससियेल मिडियानि गेजेरजों गोबां समाव गाज्रि सावगारि आरो गाज्रि भिडिअफोरा गोबां भाइरेल जाबोबाय थादों। बेखौ लानानै चिरां जिल्ला अल बड' सिने आर्टिस्ट एस'सिएशनआ थांनाय सनिबारखालि काजलगावआव थानाय गंसे गेस्ट हाउसआव सावरायलायनायनि गेजेरजों माखासे गोख्रों बिथांखिफोरखौ लाबाय। बे सावरायलायनायाव बाहागो लानानै मुंदांखा देंखोगिरि सुलेखा बसुमतारिया बुङोदि जायफोर गोदानै एलबाम बानायबाय एबा सिनेमा बानायो बेफोराव माबायदि खालामनो नांगोन बेनि सायाव नोजोर लाखिनाय जागोन आरो बिनि सायाव फिस लानाय बेफोरखौबो बे सावरायनायनि गेजेरजों गुवारै सावरायफानाय जादों होनना बिथाङा फोरमायथियो आरो गाननाय जोमनायनि गेजेरावबो नोजोर लाखिनाय जागोन। जिहेतु बर' हारिनि गाननाय जोमनाया जेबायदि आथिखालाव सोलियो बेबायदिनो आब्रुथियै थानांगौ होनना फोरमायथियो बिथां सुलेखा बसुमतारिया। दानिया फैबावदो चिरां जिल्ला जिथि दुवार एबसुनि बानजायनायाव 8थि बड'लेण्ड मुंख्लं जोलुर बादायलायनाया थांनाय सनिबारनिफ्राय जागायबाय। मोनथिनो मोननायाव 8थि बड'लेण्ड मुंख्लं ट्रफी जोलुर बादायलायनाया 8 साननि हाबाफारिजों भारत भुटान सिमनानि 2 नं खाग्राबारि दादगारि हाथिसारनि गेलेग्रा फोथाराव खुंफुंजागोन। मख'नो गोनांदि बे ओनसोलनि लाइमोनफोरखौ गेलेमु बिथिङाव जौगानाय थुलुंगाखांनाय आरो खाबु होनायनि थांखिजों बे बड'लेण्ड मुंख्लं जोलुर बादायलायनायखौ खुंफुंनाय जादों। दिनैनि खौराङा बेखिनियानोसै। गोजोन्थों।